बायफुलांबाय अननायनि बान्दो जौफैलांबाय खौसे गुड मर्निं फ्रेंड्स बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय थ' जोङो दा मोनसे प्रग्रामाव थांगासिनो दं खिन्थु जोंहा बिराद दुखुनांथाव दिनैहाय फास्टिं प्रग्राम दङ फास्टिं प्रग्रामा दुखुनांथाव नङा माने जोंना दा अखा हानायखायनो बिराद बेजाल जाबाय नै जोंनि ड्रेसफ्राबो गाज्रि जानो थांगासिनो दं रेनकट गाननांबाय ओमफ्राय देलायनायफ्रा मोजां जायासै बेबायदि आरोना नायदो ड्रेसफ्रा मा जानानै दं पाउडार फुनब्लाबो थाखाया अखाजों सेस एकदम सेसखा आरोना बिनिखायनो उफाय गैया इसोरनि खामानियावहाय खुनु ड्रेसजों खोथा गैया बारहुंखा अन्थाइनि खोथा गैया इसोरनि रायजोआ जाफुंथारनांगौ आरो जुदि बेजों लाखिजाबाथाय गैला आरोना बेबायदि आरोना थ' बिनिखायनो जोङो थेवबो आवगायगासिनो दं आरोना जोङो दायो मा मोनदों भरपुर जोङो मोनबाय नोंथांमोना बेबायदिनो इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनो नाजा मानो होनना बुङोब्ला बोथोरजों लोगोसे हाखानांगौखा दुंखानांगौखा गरमबो जाखानांगौखा गोजांनांगौबो नों मा बुङो नेचारेलखा बियो बखिनानैबो जेबो लाब गैया बोथोरखौहाय इसोरा बेखौ दाखादों हाखानांगौखा बेबायदिनो जाहैबाय नोंथांमोना नायलांदो जुदि इन्टारेस्टेड दङब्ला भिडिअखौहाय आं देखायलांबाय थानोसै दिनैनि प्रग्रामावहाय थारैनो मा सोलोंथाइ मोनो मा रोंगौथिखौ मोनो बेखौहाय आं नोंथांमोननो खोन्थागोन मानो होनना बुङोब्ला गासै प्रग्रामाव मानसिया ओरैनो बेवहाय इन्टारटेनमेन्ट खालामनो थाङा इन्जयमेन्ट खालामनो थाङा मोनसे इसोरनि बोरखौ लानो थाखाय एबा सोलोंनो थाखाय जिउआव आरोबाव थुलुंगा मोननो थाखाय स्टेप बाय स्टेप जोङो दावगालांनो थाखाय गगा मोनदोंनो बिथाङा दा गगा मोनब्लाबो हाबाब दिनै गान खननायसिगोन बिथाङा गासिबो गन्थं मानो औ बिदिनो गन्थं मानो बिथांला होमबा बियो साइनास दङ बिनाव साइनास दङ रोंगौबा अननानै खोन्थाहरदो एखेबारे औ नांथारगौ एकदम इम्परटेन्ट आरोना माबा कस्टलिबो हाया आरोना औ इसेनो फाननाय औ बेबायदि आरोना एसे जेनेबा चारिबिदि होननांगौ जाहैबाय बेफोरखौहाय बेबायदि आरोना औ आयुर्वेदिकआ साबसिन आरो एल'पेथिक लोंबा साइड इफेक्टबो जायो माखासे बेलायावहाय थ' बेबायदिनो दिनैनि प्रग्रामा जाहैबाय NLC चार्चनिफ्राय जागोन बेयो माने गथायबारि सार्केल दा उइमेन्स दा गेटसेमानि प्रेस सेन्टाराव जागोन दिनैनि सोलोंथाइखौ आंबो सोलोंनो थाखाय औ जाय मण्डलिया लांनो गोसो माने रटेसन खालामहैयो आदसा दिनै श्यामागुरि औ जारागुरियाव थानाय औ अब्लाबो NLCनि सिङाव थानानै मावबाय आरो बेखौहाय ओमफ्रायसो दिनैहाय आंबो सोलोंनो मोनसिगोन दिनैनि गाहाम बोसोन एबा दिनैनि गोबां मोनसे इसोरनि रायजोनि थाखाय मोनसे सोलोंथाइफोरखौ सोलोंनो मोनसिगोन अखा हानानै थाथ'नांबाय नै गारा मोजां मोनल'सै नायसा अखाया ओरैबायदि ओरैहाय जोङो माबा सार्चआव गथायबारि सार्चआव थानांबाय नै गथायबारि चार्चआ औ बिल्डिंखौहाय फोसाबफामफिनदों हनै सिजोब्बाय गैला सिजोब्बाय थाथ'नांबाय उफाय गैया दा अखा गगा मोनदोंना ओंखायनो एसे थाथ'नांबाय नङाबा एसे माबा जागोन दा खनहैनो हानाय नङा गथायबारि गिर्जा बियो नै गोदान बानायगासिनो दं गिर्जाया बिराद मोजां जागासिनो दं बिराद मोजां बानायबाय बिथांमोना गिर्जाखौ बानायनांगौ बानायनानैहाय फांसेल'सै डेक'रेसन खालामनांगौ औ गिर्जाखौ मोजां बानायबासो माने गोसोफ्राबो हाबनोबो मोजां मोनो बिराद मोजां मोनो फिफाङा मा फिफां बिलाय मा फिफां होनो बेखौहाय मा फिफां बियो जाग्रा फिफां बियो माबा फिथाइबो गोजा गोजाया गोजा बेखौ समायनायनि थाखाय गायो आच्छा मोनसे बाथ्रा सोरनोबा जुदि गान नांगौब्ला बिथांनाव गाना गोजोनानै दं बिराद गान दङ गानखौहाय बिथांनावहाय बिहरबानो जाबाय आं बिथांनि चेनेलखौहाय डिसक्रिपसनाव होना होगोन आरो गोजौहाय स्क्रिनाव होना होगोन बिथांनियावहाय गान दं सोरबाफोर जुदि खननो गोसोब्ला बिथांनि गानखौ नांगौब्ला अन्नानै बिथांनाव बिहरनो हागोन
रायलायनो हागोन आं बिथांनि मबाइल नाम्बारखौबो होगोन डिसक्रिपसनाव ओमफ्राय बिथांनि नाम्बारखौहाय लानानैहाय रायलायहरदो ओमफ्राय गानफोरखौहाय बबेखौ फसायो बेखौहाय सोंहरबानो जाबाय एक्सुवेलि गानखौ खोनायाब्लाबो लाबानो जाबाय आरो Baifurangbai online bandar Zufilangbai kose zinti Baifurangbai online bandar Zufilangbai kose zinti Buhuma online Hazowary dinai subunga subungi Firkai jalangbai subunga Halai hafaya nitani Sutur heng Hazowary dinai subunga subungi Firkai jalangbai subunga Halai hafaya nitani Buhumau online maunai gemalangbai Buhumau online maunai gemalangbai Falinaya bersayaulo Gohzanaya benunayaulo Dhormko falinaya bersayaulo Gohzanaya Nayaudo Samizi Berbukau gaplinai Son bangsaya bergusti zenglo Gebeilangbai
मावनाय गोमानांबाय बुहुमाव अननाय मावनाय गोमानांबाय बायफुलांबाय अननायनि बान्दो जफ्रिलांबाय खौसेनि जिंजिर बायफुलांबाय अननायनि बान्दो जफ्रिलांबाय खौसेनि जिंजिर बुहुमाव अननाय मावनाय